खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जालायबाय लोगोसे स्वrji The Creativity चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि गोनांथार खौरांफोरखौ बेबायदिनो मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। प्रमद बर'आ गावनि सरकाराव जेबो लामा दालां मोनसेबो बानायनो हायाखै। जा बानायदों गासिबो हाग्रामा महिलारि बिथांनि समावनो बानायनाय। ओंखायनो आथिखालनि रायजो राजाफोरा बयबो BPF एबा हाग्रामा महिलारिनोनो भट होगोन। मानोना हाग्रामा महिलारि बानायनायावनो गासिबो जाजोबनाय। प्रमद बर'आ मोनबो बानायाखै जायनि थाखाय देग्लाय 2025 मायथाइयावनो हाग्रामा महिलारि बिथांनो भट होनानै बयबो हाग्रामा महिलारिखौनो सरकाराव लाबोफिनगोन। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंदों BPFनि लाइमोन सासे दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि BPF राजखान्थि दोलोआ दायो लाइमोनफोरखौ लानानै गुबुन समाव गुबुन जायगाफोराव मोनसे सांग्रांथि खालामबोबाय थानायखौ मिथिनो मोनदों। बेखौ नोजोर बोनानैनो मैयाबो आरोबाव हाग्रामा महिलारि बिथांनिनो माखासे लाइमोन दैदेनगिरि जेरै बिक्रम दैमारि, प्रहलाद ब्रह्म, कास्टम बसुमतारी बिथांमोनहा गुबुन जायगायाव थांनानै राजखान्थियारि फोसावदिं हाबाफारिफोरखौ मावबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो मैयाबो रौता उदालगुरियाव मोनसे लाइमोनफोरखौ लानानै सावरायलायनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानैनो कास्टम बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। जेराव प्रमद बर'आ मोनबो जेबो खामानि मावनो हायाखै, जा मावदों गासिबो हाग्रामा महिलारिनि समावनो मावजोबदों होननानै बुंथिदों। देग्लाय 2025 मायथाइनि 5थि BTR गोजोन गोरोबथानि गायसनथाइ सानखौ लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइयाव भारत सरकार, आसाम सरकार, दुलाराय बर' फरायसा आफाद, NDFB, UBPO गासै आफादफोरा ज' जानानै 27 जानुवारि 2020 मायथाइयाव BTR गोजोन गोरोबथा खालामदोंमोन। बेबायदि खालामखांनायनि उनाव देग्लाय 2025 मायथाइयाव 5थि BTR गोजोन गोरोबथा सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा खुंफुंनो थि खालामदों आरो बेखौ गुबैयै चिरां जिल्लानि खासिकत्रा गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव खुंफुंनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि थारैनो देग्लाय 2025 मायथाइयाव जानो गोनां BTR गोजोन गोरोबथायाव गासै 5 आफादफोरखौ लेंनाय जादों। बेनि अनगायैबो BTR गोजोन गोरोबथायाव सागान होनाय साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ फारियै लेंनाय जादों आरो बेयावनो बर' हारिनि गासिबो थांनाय थैनाय आरो BTR गोजोन गोरोबथाखौ बोरै लांनांगौ बोरै लांनाङा आरो मा जाफुंखो मा जाफुंदिया बेफोर गासैखौबो सावरायलायनाय जागोन होननानै बुंथिदों। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि थारैनो बर'फोरा दायो 3 गोरोबथा खालामबाय। BAC, BTC आरो BTR मोनफ्रोमबो गोरोबथाया बर'फोरनि थाखाय बेसेन गोनां आरो ओंथि गोनां आरो मोनफ्रोमबो गोरोबथाखौ जोङो नेवसिनाय जायाखै। नाथाय BTR गोजोन गोरोबथायाव माखासे गोहो बोलोफोरखौ लानानै गोरोबथा खालामनाय जादों आरो बेनिखायनो गासैबो रायजो राजाफोरजों लोगोसे मोनफ्रोमबो हांख्रायजानाय आफाद आरो दैदेनगिरिफोरखौ हाबाफारियाव बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ आरो बर' हारि दानायखौ मैखोमै जाफुंहोनो थाखाय खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। 2025 मायथाइयाव जानो गोनां BTC बिसायख'थिया आरो गेजेराव बारा दान गैलिया। बेखौ नोजोर बोनानै मोनफ्रोमबो राजखान्थि आफादफोरा गावजों गावनि गेजेराव माखासे दान्थे बिदान्थे जालायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेबायदियैनो UPPL, BPF मोननै राजखान्थि दोलोनि गेजेरावबो गावजों गावनि गेजेराव बाथ्रा दान्थेनायफोरा दायो सोलिबाय आरो राजखान्थि फोसावदिंनाय हाबाफारियाबो सोलिबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो मैया दतमा ब्लक UPPL राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बिजितगिरि बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिदों दि हाग्रामा महिलारि बिथाङा थारैनो
गासैबो बाथ्राखौनो गाव मावनाय बुंदों, नाथाय प्रमद बर'आ मा मावदों बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा मिथिखागौ। अदेबानि हाग्रामा महिलारिया दायो अमा हालौनायाव सैमा गाग्लिनो फैनाय जादों होननानै बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोनदों। बेनिखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा मिथिया जे बिसमुरिनिफ्राय सरलपारासिम थांनाय लामाया बबे स्किमजों फैनाय आरो बोरै जानाय बेखौ जेबो मिथिया गारानो हाग्रामा महिलारिया दायो मोनफ्रोमबो खामानिखौनो गाव मावनाय होननानै बुंथिगासिनो दं होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रों बुंथिनानै होदों। प्रमद बर' बिथांनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि। मिथिनो मोननाय बायदिब्ला प्रमद बर'आ मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय सामथाइबारियाव मोनसे ट्राइबेल एम्प'रियाम काम फुड क'र्ट गायसननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनदों दि आथिखालनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा BTR ओनसोलाव दाब दाब जायगाफोराव जौगाखांनायनि माखासे हाबाफारिनि लाइखुन्थिया गायसनबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव चिरां जिल्लानि सिङावनो थानाय सामथाइबारियाव मोनसे ट्राइबेल एम्प'रियाम काम फुड क'र्ट हाबाफारिनि अन्थाइ खाम्फा गायसननायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो बाहागो लाफादोंमोन BTRनिनो सासे मावफुं सोद्रोमा सायखं बसुमतारी बिथाङा। क'क्राझार पुलिस बिफाननि बानजायनायाव देग्लाय 2025 मायथाइनि 76थि सुबुं खुंथाइ सानजों लोब्बा लाखिनानै गोजोननि थाखाय हानजा सुरनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि पुलिस बिफाना सम सम बेबायदि हाबाफारिखौ लाबोबाय थानायखौ जों खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनदों। देग्लायबो 76थि सुबुं खुंथाइ साननि सानसे सिगां क'क्राझार पुलिस बिफाननि बानजायनायाव गासै पुलिस बिफाननि मावथि कर्मिफोरा थारैनो क'क्राझारनिफ्राय लानानै थिथागुरि जानानै गोदान फ्लाइअभार, बेनिफ्राय 7 एम्फिबियान पुलिस अफिस आरो बेनिफ्राय फिन टाउनजों हाबनानै क'क्राझार पुलिस थानासिम फैफिननायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरजों क'क्राझार DSP देबजित महन्त बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों दि बे हाबाफारिखौ गोजोननि थाखाय हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों होनना मिथिहोनायखौ नुनो मोनदों। BKWSCनि आद्रा थानाय डेलिगेटखौ फैगौ 26 जानुवारि खालिनि बेलासियाव खुंफुंनो थाखाय थि खालामफिननाय जाबाय होननानै मैया BKWSCनि दैदेनगिरि बिथांमोनहा खौरां मेलनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 8 जानुवारि खालि BKWSCनि मोनसे डेलिगेटआ गोबांथार अखा हानायनि जाहोनाव थाथ'नो गोनां जादोंमोन, अदेबानि दोनथ'नो गोनां जादोंमोन, जायखौ नोजोर बोनानैनो दायो गोबां सावरायलायनायनि गेजेरजों फैगौ 26 जानुवारि खालि अदेबानि दिनैहाय बे BKWSCनि आद्रा थानाय डेलिगेटखौ बेलासि समाव खुंफुंनो थि खालामनाय जादों। मानोना बेखौ जोङो गारनो हाया। जाहोना BKWSCआ देग्लाय टार्मिनेटिं अदेबानि गोदान आफादखौ दानाय जागोन आरो गोजाम आफादखौ बेयावनो सिफायनाय जागोन। बेनिखायनो बे डेलिगेटआ जोबोद गोनांथार। बेनिखायनो फैगौ अदेबानि दिनैहाय 26 जानुवारि खालि बे BKWSCनि आद्रा थानाय डेलिगेटखौ खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जाबाय होननानै दैदेनगिरिफोरा फोरमायथिनानै होनायखौ नुनो मोनदों।